কিবা ঝামেলা হোক lwgwpwr जों गारिखौ बायबाय आरोना नै एल्ट' आरो इन्सुरेन्स पलिउसन नामक फटाफट बायबाय आरोना नै एल्ट' नायलांदो आरो sekarang cut yo guys cewek जोङो मिशनखौ कमप्लिट खालामबाय दिनै कारखौ लामारबाय ने बिथाङा सालायगासिनो ओरै लेफ्ट सेन्टर दा जोङो मालबिथा थांगासिनो दङ मालबिथा ग्यां कारखौ लाइफआव सलायनो रोङाबाबो होखायो जोंना आसोलानो दिनै फार्स्ट टाइम कार सलायबा रोङोबा रोंखाबायबो सोरबाफोर रिजार्भ नांगौबा रेडि गाइसमोन थांजोबगोन फैनांगोन ना फैनांसिगोन नांदों माने कारनि कालारा ब्लेक गाइसमोन जोंना निउ पाइलट sekarang cut Yes. Not Fox, no? Rengan enggak ini, ya? YouTube naik bener. Live out guys man, first time car lawe yang gini. No one is फोरोंबाय mi. Oh. Aku फोरोङाखैलै बांसिन. सालथेखौबो र' फोरोङाखै YouTubeआव नायबाय एसे सालायनायबाय जाहांबाय आरोना दिनै लादों गाइसमोन 23 जुलाइ इसोरनि अननायाव आशीर्बाद मोनबाय दिनै थेंक इउ स' माच सान्दुंफ्राबो गोसा स्टेरिंआ नै Hitam set. Oke.